खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि देनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय आङो दिनै जेबो गोदान भिडिअ लाबाखै मोनसे बुस्थुसो देखायनो नागिरदों आरोना जाहामुथ आंनो मैया उदालगुरिनिफ्राय मोनसे बुस्थु बायनानै लाबोदों ओमफ्राय बेखौनो आङो देखायनो नागिरदों बियो मा बुस्थु नायलांदो अब्लालाय लोगोफोर जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांदो आङो देखायनोसै नै दै लोंग्रा गथ'फोरनिसो दै लोंग्रा आरोना बेखौनो ओमफ्राय आंनो बायना लाबोदों मुथुआ ओमफ्रायो आङो माबाफोराव हटेलफोराव ओंखाम जाबाला रेस्टुरेन्टफोराव जाबाला बथलखौ ओरै डाइरेक्ट ओरै लोङोना ओरै ओमफ्राय बेखौनो सुखुआ आरोना जाहामुथा ओमफ्राय बेखौ लाबोबाय आरो दाना आङो रेस्टुरेन्टफोराव थांबाथाय हटेलफोराव थांबाथाय बेखौ लानानै थांफानांसिगौ जाहैबाय बेयाव दै सोनानै बेजों ओरै लोंनांसिगौ जाहैबाय आरो बेखौनो बायना लाबोदों लोगोफोर ओमफ्राय आङो बेखौनो देखायनो नागिरदों आंथ' मालाबा रेस्टुरेन्टफोराव हटेलफोराव ओंखाम जाहैबोला बेखौ लांफासिगोन ना बेयाव लोंनाय नुसिगोन ना बिनिखायनो आङो दिनै बेखौ देखायखाबाय आरोना ओमफ्रायो मोजां जामारो लोंनोलाय नै बेयाव दै दङ मैया सोनायमोन आङो मैया नङा दहाय फुङाव सोनायमोन आरो ओमफ्राय नैबेखौ इदि खेवनानै मिथिखाबाबो देखायनोसै आं देखायनो लुगैदों ना ओरै इदि लोंसिगोन आरो लोंखांबाथाय नै ओरै मारिनानै दोनसिगोन मोजाङानो बेसे लानायखाय मुथु मुथु बेसे लानायमोनलाय इयो गंसेयाव 100 लानायनो गंनै लाबोदों बियो मुथुनि ओमफ्राय आरो बेजों लोगोसेनो टावेलबो गांनै लाबोफादों आंनि नै टावेला बे गांसे ओमफ्राय बे गांसे दाम खमनि टावेल आरोना आंनि खानाय हुगारग्रा खर लोबबाला आं सुनानै होदोंमोन नै बारा मोजां रानाखै जिङावहाय ओरै हैट्स बाब्रिया बिदि खर' हुगारग्रा बियो आंनि ओमफ्रायो बै गांसेया मा जागोन बै गांसेयाबोथ' खर' हुगारग्रायानो जागोन दुगैखांनालाय खर' हुगारखानांगौना खर' मोदोम वाव टफि बायदिसो नुबायलै माथो गोबाया 100 बियो हा ओमफ्राय नै बियो 220 लानायनो मुथुआ आंनो गोजां बोथोराव ओरै जोमनानै थानो थाखाय बायनानै लाबोदों बेखौ ओरै जोमनानै लामा बेरायनांगौ फिथा जानांगौ एन्थाब अनासि मागोआव गुदुं लोगोफोर आंना भिडिअआ बेखिनियानो आङो भिडिअखौ फोजोबनोसै आङो मुथुआ मैया मा बायना लाबोनायमोन बेखौ देखायनो होनथानो बे भिडिअखौ बानायबाय आंहा भिडिअ बानायनो जेबो कन्टेन्ट गैया जाथारदों नालाय बेखायनो बेखौनो बानायलाबायबाय सोरबाफोर आंखौ मायाबा भिडिअ बानायनो होनोबा बानायनो हर आङो बानायगोन ओमफ्राय गाज्रि मोननाङा दे लोगोफोर मा जाला मोनला भिडिअ लाबोदों जायाफ्रा मा होननानै गाज्रि मोननो नाङा आङो ओरैनो रायज्लायनो लुगैदो दि नोंथांमोनजों नोंसोरजों बिनिखायनो बे भिडिअखौ बानायबाय आरो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला ओमफ्राय नैबे आंनि बे दै लोंग्राखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला टावेलखौबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामदो बाय बाय